हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल कर'ना भाइरास दा भारताव कर'ना भाइरास आरो गोबां हादोरावनो कर'ना भाइरासनि जा थासारि गोबां गोहोम खोलैदों बेबायदिनो दिनै कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादरावबो गोबां गोसारबाय आरो गोसारनानै दिनै थैनायनि अनजिमायाथ' गोबां बांबाय बेफोरबायदिनो पजिटिभ केस ओंखारबाय थादों आरो ओंखारनायनि गेजेरजों दिनै दा ट्रेन फैनाय थांलाय आरो बायदिसिना जायगायाव थानाय जोंनि बर' लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला आरो बर' गथ' गथाय आरो बर' फिसाफोरा बैफोर जायगानिफ्राय दिनै फैनो थाखाय सरकारा बा गभर्नमेन्टआ ट्रेननि सुबिदा होदों नाथाय बेफोरबायदि सुबिदाखौ लानानै सोरबाफोरा जुदि खामानि मावबाय दङब्ला गावसोरनि खामानि मावनायखौ गारनानै बैफोर ट्रेनाव फैफानो बा बैफोर ट्रेनाव टिकेट दाननानै फैनो थाखाय नाजादों गोबाङानो नाथाय बेफोरबायदि खालामनाङा नोंथांमोना जुदि खामानि मावनाय जायगायाव नोंथांमोन जुदि लकडाउननि गेजेराव जे खामानि मावबाय थादोंब्ला नोंथाङा बै जायगायावनो थाबानो जाबाय जुदि लकडाउननि गेजेराव खामानि मावनो हायाखैबा बा कम्पानिफोरा बन्द जादों बा खामानिया लकडाउन जादोंबा बा खामानिया मावनो हायाखैबा अब्ला नोंथांमोना न'आव फैबानो जाबाय लोगोसे जे जायफोरा फैगोन होनना सानो बिथांमोना जे फैनाय समाव जानायनि थाखाय ओंखामथ' मोनजायानो ट्रेनाव नङा होमबा दानिया गासैबो लकडाउन जादों गासैबो स्टेशनाव लाखिया आरो लाखिबाबो स्टेशनफोराव जानाय लोंनायनि एबा लाहार फाहार खालामनाय जायाखै नाथाय नोंथांमोना लोंनाय दैखौ हाजासे लाबानो जाबाय जे नोंथांमोना न'सिम फैनायसिम न'आव मोनफैनायसिम जे दैया नोंथांमोननि बेगाव थायो बा नोंथांमोना क्वारेन्टाइन सेन्टारसिम मोनफैनायसिम नोंथांमोननि बेगाव दैया थायो आरो जानाय मुवा बेसादा एसे एनै थायो जे नोंथांमोना राननानै फैनाङा आरो गारि मथराव फैनाङा बेफोरबायदि थासारिखौ नोंथांमोना नायनानै फैबानो जाबाय आरो जेब्ला फैगोन अब्ला नोंथांमोना गावनिखौ जोथोन लानानै फैबानो जाबाय आरो मोजाङै फैबानो जाबाय आं बेखौनो खावलायो मानोना आरो जायफ्रा खामानि मावना दङ दिनै बे समाव आरो रोङोब्ला नोंथांमोना खामानिखौ मावना थाबानो जाबाय फैनाङा नङा होमबा मानोना लकडाउना दे बारायनायनि बाराय कर'ना भाइरासआ दे बारायलांबाय थादों नङा होमबा भाइरासआ पजिटिभ केसा बारायलांबाय थादों आरो बेनि जे जोङो मुलि मोनगोन बेखौथ' जों दानो साननो हाथ'वाखै जानो हागौ मोनाबो जानो हागौ बे बुहुमनि गोबां हादरफोरा नागिरदों आरो गोबां हादरावनो जे बे कर'ना भाइरासआ सारफावदों आरो गोबां हादोरानो बेखौ स्टेटमेन्ट लाबाय दङ कर'ना भाइरासनि जे मेडिसिनखौ दिहुननो थाखाय भेक्सिनखौ दिहुननो थाखाय नाथाय कर'ना भाइरासनि बे भेक्सिनखौ मोनाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां थाबानो जाबाय जानाय लोंनायखौ मोजाङै जाबानो जाबाय आरो दिनै दे दा ट्रेन फैबाय थागोन आसामाव आरो बे ट्रेनाव जे सुबुंफोरा फैगोन बिथांमोननि सोलेराव सोरनिबा पजिटिभ केस बा कर'ना जायाखै एबा कभिड-19 जायाखै होनना सोरबा बुंनो हागोन नामा रावबो बुंनो हाया बेनिखायनो बै ट्रेनाव फैनाय सुबुंफोरनि गेजेरावबो पजिटिभ केस थानो हागौ बेनिखायनो ट्रेनाव जे फैगोन बा गारि मथराव फैगोन बैफोर सुबुंनिफ्रायबो जारलानो हागौ नङा होमबा दांला दांसि मिथिखायो जाय कर'ना पजिटिभ केस आरो जाय कर'ना एबा कभिड-19 बेमारा थायो आरो बैनिफ्रायनो सन्देरो होननानै मिथिगौ नङा होमबा जायनि टाचनिफ्राय स्प्रेड जायो बेनिखायनो जे नोंथांमोनखौ आं खावलायो जे नोंथांमोना जुदि दा थानाय सान्दै जा जेराव दङ बेयाव जुदि नोंथांमोना गोजोनबा बेयाव जुदि खामानि मावबाय दङब्ला आरो बेयावनो जाबाय लोंबाय दङब्ला बेयावनो थानाया मोजां मानोना बै जायगाखौ नागारना फैनायाव गारि मथरनि गेजेरजों गोबां गारि मथर लोगोसे ट्रेन बायदिसिना गोबां गाखोना फैनांगोन आरो बेनि उनाव बेयाव क्वारेन्टाइन सेन्टार दङ जोंनियाव जे बिटिडिअ दङ आसामावबो दङ बायदिसिना डिस्ट्रिक्ट आरो डिस्ट्रिक्ट वाइसआवबो होनाय जादों आरो बेफोर क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांगोन थानायनि उनाव मा जायो बेनि जेबो रिस्क गैया आरो जे बेनि भेक्सिना ओंखारगोन कभिड-19नि भेक्सिना ओंखारगोन बेबो दालागै थिरां जायाखै मानोना ओंखाराबो जानो हागौ WHO बुंनाय बायदिब्ला WHO नि आन्दाराव गोबां बेरामफोर दङ जायफोर बेरामनि दिनैहालागै भेक्सिन ओंखाराखै आरो जानो हागौ कभिड-19आबो भेक्सिन ओंखारबाथ' मोजां जुदि ओंखाराबा बायसान्स जों बेबायदिनो थानांगोन बेनिखायनो दिनैनि बै समाव आरो बे अलखदनि समाव जों बयबो खौसे जाना थानांगौ आरो जानाय लोंनायखौ जोङो जे होनो हानाय सुबुंनो होबानो जाबाय आरो जियानो जाया मानो बयबो रानलायना जानाया मोजां बर'दों बर' नङा होमबा आरो हानायखौ जाय गुबुन हारिनियानो जा जाय सुबुङानो जा सुबुंखौ हेल्प होनाया आरो सुबुंखौ खैफोदनिफ्राय रैखा मोनहोनाया जोंनि सुबुं समाजनि मोनसे मोजां आखु आरो सुबुं समाजनि मोनसे मोजां गियान बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायोदि बे कभिड-19नि दिनैनि बे दिनाव नोंथांमोना गावखौनो साखोन सिखोन ला आरो गावखौनो अरायबो क्लिन खालामनानै बे बेमारनिफ्राय बारग'नो नाजा मानोना बे बेमारा जोंनिया सुबुंजों नङा कभिड-19
भाइरासजों जों जुजिनांगोन नाथाय सोरहाबा जुदि सुबुङा जुदि कभिड-19 जादों होननानै जों बै सुबुंखौ जोङो मुगिबा जानाय नङा बा बै सुबुंखौ जों मिनिबा जानाय नङा बेनिखायनो सुबुंजों नङा जोंनि बेरामा जोंनि जे दावहाया कभिड-19 जे भाइरासजोंसो जोङो दावहा खालामनांगोन अब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आं निजोम ब्रह्मआ बाय बाय।